खुलुमबाय आंनि मुङा अनन्तराम सियारि जोङो डाइभार्स पिपल्स अर्गानाइजेशनखौ दानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जों समाजनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय आरो जोंफोरबो समाज सिबियारि जोंफोरबो समाजनि खामानि मावनो थाखाय जोंबो मोजां मोनो नाथाय जोंफोर मोनसेबो मोजां प्लेटफर्म मोनाखै जोंफोर मोजां प्लेटफर्म मोनैनि थाखायनो जों गावबा गाव निजा बबियाखै समाजनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय जोङो बे डाइभार्स पिपल्स अर्गानाइजेशनखौ दानाय जादों आरो मोनथाम बिथिङाव जों थांखि लानाय जादों मोनसे बिथिङानो जाहैबाय राजखान्थियारि सांग्रांथि लाबोनाय नैथियानो जाहैबाय समाजारि जौगानायनि सायाव खामानि मावनो थाखाय आरो थामथियानो जाहैबाय रांखान्थियारि जौगानायनि सायाव खामानि मावनो थाखाय जोंनि गोबां सुबुंफ्रानो राजखान्थि बेलायावल' गोबां सांग्रांथि नाथाय रांखान्थि समाजखान्थि जौगानायनि सायाव खामानि मावनायनि मोनसेबो प्लेटफर्मखौ जों नुनो मोनाखै बेनिखायनो जों बेखौ दानाय जादों डाइभार्स पिपल्स अर्गानाइजेशन होननानै बुङोब्ला जोङो बर' बायदि सुबुंफोरनि गौथुम गुबुन गुबुन जाथि धोरोम राव भाषा लानानै बे आफादाव बयबो बिबानगिरि जानो हागोन बयबो मेम्बारफोर जानो हागोन बे मोनसे समाजारि रांखान्थियारि आरो सरकारि नङै गौथुम बेहाय गुबुन गुबुन रोखोमनि सुबुंफोर थागोन मेम्बारफोर थागोन जेराव समाज सिबिग्रा राजखान्थिनि मावथिगिरिफोर आबादारिफोर बेफार फालांगि खालामग्राफोर मिस्ट्रिफोर लेबार खालामनानै जाग्राफोर आरो आइजो माहारिफोर आरो गुबुन गुबुन बोराइ बेन्थ' सिनियर सिटिजेनफोर थिग बेफोरबादि गुबुन गुबुन सुबुंफोरनि थाखाय बे खामानि मावनो थांनाय जादों बेखौ डाइभार्स पिपल्स होनना बुंनाय जादों आरो गुबुन गुबुन रोखोम हारिनि माने सुबुंफोरनि खामानि मावनो थाखाय आरो जोंहाबो मोनसे आफाद थागोन जाय आफादा माने सेन्ट्रेल कमिटि थागोन डिस्ट्रिक्ट कमिटि थागोन ब्लक कमिटि थागोन प्राइमारि कमिटि थागोन आरो भिलेज कमिटिफोर थागोन आरो जोङो दासिम बागानपारा समस्तियाव बागानपारा ब्लक कमिटि दानाय जाबाय आरो जोंहा बागानपारा समस्तिनि आन्दाराव 13टा प्राइमारिफोर दङ बेनिहाय जोङो 10टा प्राइमारिफोरखौ दानाय जादों आरो गुबुन गुबुन गामि आफादफोरखौ जों दानाय जादों आरो दासिमहालागै जोंहा 2000नि बारा मेम्बारफोर जाबाय जोंनि बे डाइभार्स पिपल्स अर्गानाइजेशननि आफादाव आरो जों मानो दानाय जादों गुसुङै बुंनो लुबैयोब्ला जों गोबां सुबुंफोर दङ जायफ्रा समाज सिबिनो लुबैयो खामानि मावनो लुबैयो आरो राजखान्थि हान्जाफ्राव थांनानै जायगा मोना गोबाङानो राजखान्थि हान्जायाव थांनानै खामानि मावनो सुबिदा मोना आरो जायगा मोना जायफ्रा बेफोरबादि सौग्रावबाय खामानि मावनो लुबैयो नाथाय राजखान्थियाव जायगा मोनैनि थाखायनो गोबां मानसिफ्रा आलाय सिलाय जानानै दङ समाज सिबिनो लुबैग्रा मावनो लुबैग्राफ्रा बिथांमोनखौ लानानै जों ज' मोनसे आफाद दानाय जादों आरो बेनो जोंनि मोनसे DPO गुसुङै डाइभार्स पिपल्स अर्गानाइजेशन आरो बेफोरबादि जाय मानसिफ्रा पार्टिफ्राव टिकेट मोनाखै जाय मानसिफ्रा राजखान्थिगिरिफोरजों थगायजादों जों जा आलाय सिलाय जादों बिथांमोना जोंनि आफादाव बाहागो लानानै खामानि मावनो सुबिदा मोनगोन आरो मानोना जों मोनसे रेजिस्टार जागोन बे ससाइटिया मोनसे NGOनि महर मोनगोन आरो जोङो गुबुन गुबुन समाजारि आफाद राजखान्थियारि आफादफोरखौ जोङो नायबिजिरनाय जागोन आरो नायबिजिरनानै जाय राजखान्थि हान्जाफ्रा सरकार दागोन बादि बा समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन बादि बिथांमोन बादिजों जोङो मदद होलायनो लुबैगोन आरो जाय राजखान्थि हान्जाफ्रा एबा दैदेनगिरिफ्रा जोंनि आफादखौ गनायगोन अनसायगोन आरो जोंनि आफादनि थांखिफोरखौ मदद होनो थाखाय माने बिथांखि लागोन बिथांमोन बादि आफादफोरजों जोङो राजखान्थि हान्जाखौ जोङो मदद होनानै देरहाहोनो सानगोन आरो जाहाथे मोजां समाजाव मोजां दैदेनगिरिफ्रा देरहानो हायो मोजां राजखान्थिगिरिफ्रा देरहानो हायो जों बेखौ नोजोर होगोन आरो थिग बेबादिनो बे मोनसे जोंनि समाजारि आफाद बे समाजारि आफादनि गेजेरजों जोङो जेसेबां हायो जौगानायनि खामानि मावनो नाजागोन आरो जोङो बेखौ रेजिस्टार खालामनो थाखाय एप्लाइ खालामनाय जाबाय जों बाराखौ बुंला जाय राजखान्थि हान्जाया जोंखौ अनसायनो नाजागोन जोंनि दाबिफोरखौ फुरा खालामनो नाजागोन बिथांमोनखौनो जों सापर्ट खालामनानै इलेक्सननि सिगां जों बेखौ थिरांथा खालामनाय जादों आरो दिनैसिम जों रावजोंबो गैया जोङो माने हारसिंनो जों इन्डिपेन्डेन्ट आफाद जों रावजोंबो जों सोमोन्दो गैया जों निजा रायजो राजानि जानानै साधारन मानसि जानानै जों दिनै बे बिथांखिखौ लानाय जादों बेखिनियानो खुलुमबाय